दिनैनि बिदि आबहावा सांग्रांथि सानाव दंफां गायदों बेनि सायाव सारा मा बुङो? दिनै 5 जुन बुहुमनां आबहावा सान। बे आबहावा सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिफां गायनाय हाबाफारि, बे बिफां गायनाय हाबाफारिजों बुहुमनाङैनो गाहाम हामलायनायखौ आङो सिगां फोरमायग्रोयो। दिनैनि बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौनो बिफां गायजेननो होनाय हिसाबै आं बिथांमोननिसिम गिबि गिबियावनो साबायखर बावहरो। जुदि दिनैनि बिफां गायनायनि सानाव बयबो सुबुं माहारियानो गावनि जिउखौ इसोरनि दान होननानै सानोब्ला आं नैबेखौनो बुंगोन, जुदि मानसिनि जिउआ इसोरजों दान होजानायबा बे इसोर होजानाय जिउखौ अराय सोमखोर हिसाबै खालामनायाव दिनैनि बे आबहावा सान बुहुमनांनि बे आबहावा सान गायनायाव बिफां गायनायाव बुहुमनि जि मानसि माहारि जिब जिबि बिनिनो गाहामखौ आं हामलायगोन आरो बे हामलायनायजों बुहुमनाङैनो आबहावाया गाहामै थांथों बेखौ आङो हास्थायो। आरो नै दिनैनि बे बिटिसिनि जोंनि कख्लाबारि समस्तिनिफ्रायनो जाय जायगायाव थानानै जों बिफां गायदों, बे बिफां गायनायनिफ्राय दिनैनि बे जायगायावनो आं बिफां गायनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव रायजो राजा बिफां गायनानै ओरैबायदि आं फिल खालामदों, बुहुमनि गेजेरावनो गावनि जायगायावनो थानानै मानसिनि जिउखौ, जिब जिबिनि जिउखौ, बुहुमखौ फोथांनानै लाखिनायाव बे गायनाय हाबाफारिया जोबोर बाख्नायथाव जादों आरो बेखौ गावनि हायावनो गावनि जायगायावनो थानानै मावनो मोननायाव आं गोग्गानाय मोनदों। बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबबाय। बे आबहावा मुलुग सानाव गोबां बिफां लाइफां गायदों, बेवहाय बेसेबांसो फुलि गायनाय जाखो? ओरैनो नैबे 5 जुन बेयाव दा जोङो एबसु आरो मानास मावजिगेन्द्रि रिकग्निसन ससाइटि बे मोननैजों लोगो नांनानै आरो नैबे सेपना बे जायगानि गामिनि मानसिफोरखौ लानानै मथा मथि 10,000सो दंफांखौ गायनाय जाबाय आरो दिनैनि दिनाव। आदसा, नोंथांखौ नेसनेल एवार्ड मोनदों होनना बुंदों, बे एवार्डनि मुङा मा? बे नेसनेल एवार्डआ इउपि गभर्नमेन्टनिफ्राय इयुथ लिडारशिप हिसाबै होनाय जादों। बेखौ माने इउपि गभर्नमेन्टआ जायनाखि इन्डियायावनो जायफोर इयुथफोरा माने सोरबा गोबां बिथिङाव आरो सोरबा कनजारभेसन बिथिङाव, सोरबा रिसार्चनि बिथिङाव जायफ्रानाखि नांथाबनानै दङ, बिसोरखौ डेभेलप खालामनो थाखाय, मटिभेट खालामनो थाखाय बेखौ इउपि गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ रिकगनाइज होनानै बेखौ एवार्डखौ होनाय जादों। नोंथाङा मा हाबा मावनो थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों? आङो 2003निफ्रायनो नैबे मानास मावजिगेन्द्रि रिकग्निसन ससाइटियाव माने जरित्त' दं आरो 2003निफ्रायनो जोङो बै समनिफ्रायनो जिथिया माने माबाया बिटिसिआ एग्रिमेन्ट जादोंमोन, बे समनिफ्राय जोङो बे मानासखौ फिनै जोङो बेखौ रैखा खालामफिननांगौ होननानै जोङो मोनसे आन्चलिक एबसुनिफ्राय बेखौ इनिसिएटिभ लानाय जादों। फार्स्ट प्रिन्स भिलेजाव जेसेबां माने सिखारिफोर दंमोन सिगाङाव मैहुर खालामग्रा, बिसोरनि न' थांनानै जोङो एबसु फालनिफ्राय बिसोरखौ सिगां बुजायग्रोनाय जादों। माने जोंनो हाग्राखौ मानो नांगौ, जिब जुनारखौ मानो नांगौ, जिब जुनार थायोबादि मा जागोन आरो बिफां लाइफां गैयाबा मा जागोन, बेखौ बिसोरखौ बुजायनानै बिसोरखौ माने फिन जायफोरा सिखारिमोन बिसोरखौनो संरैखाथिनि खामानियाव बिसोरखौ बाहायनाय जादों आरो। आथिखालाव बेसेबां रैखाथि दं मानासआ? मथा मथि दा मानासखौ बुंनो थाङोबा मथा मथि 90%आनो सेफ आरो 90%। दा मथा मथि 3 बोसोरनि बारबाय, मथा मथि खुनु पस्टिं जायाखै। बिनि सिगाङाव बुहुत पस्टिं जादोंमोन, जिखिनि पबितर आरो काजिरङानिफ्राय गान्दा लाबोदोंमोन, बेयाव गोदानै नागारफैफिनदोंमोन, बेयाव मथा मथि बुहुत पस्टिं जादों, सिखार जादों। खिन्थु नैबे दा रानिं 3 बोसोराव खुनु पस्टिं जायाखै आरो दा। नोंथाङा इयुनाव मा हाबा मावनो थांखि? इयुनाव जोङो माने आंथ' ससाइटि हिसाबैसो मावदों नालाय, दा जोङो ससाइटिखौ लानानै जोङो मानास मावजिगेन्द्रि रिकग्निसन ससाइटिया जोङो बे आबहावानि सायावनो बांसिनै जोङो नोजोर होनानै खामानिखौ मावगासिनो दङ। संरैखाथि होनाय मेनलि जोङो मानासनि सिङाव थानानै जोङो पेट्रलिं होयो। दा जोङो डिपार्टमेन्टजों जयेन्टलि पेट्रलिं खालामो, जे सिङावनो थानानै जोङो जयेन्ट पेट्रलिं खालामनानै आरो बिदिनो माखासे जोङो एवारनेस केम्पेइन बानायो गामिफ्राव बा स्कुल लेभेल, कलेज लेभेल, बेफोराव जोङो एवारनेस केम्पेइन बानायनाय जायो आरो। दिनैनि बे दंफां गायनाया माबायदि लाब जागोन होनना सानो सुबुंनि? दा दिनैनि बे दंफां गायनायाव आङो गोबां लाब जागोन होननानै सानो। मानो होनबा बेयाव सिगाङाव जेरैबायदि बेयाव नैबे रायजोफोरा माने दंफांनि भेलुखौ बुजियाखैमोन, दिनै बिसोरो गावसोरनो ओंखारबोदों रायजोफोरा।
गावसोरनो सिगाङावबो मोनसे बेयाव एवारनेस केम्पेइन जाखांबाय मथा मथि 6 माससो सिगाङाव बेयाव रायजोफ्रानो गावसोरनो जागृत जानानै माने जोंखौ लेंहरनानै गावसोरनो बे एवारनेस केम्पेइनखौ बानायहोदों दा बे हिसाबै आङो बेयाव रायजोफोराबो बेयाव माने बे दंफांनि संरैखाथिखौ होगोन आरो गासैबो जोङो बेखौ होनांगोन दा आंनि हिसाबै दा बियो गोबां लाब जागोन मानो होनबा जोङो फांसे दंफां थायोबासो जोङो अक्सिजेन मोनो दंफांनिफ्राय जोङो हा सिङाव थानाय जि दै बियो दैनि लेभेल जोङो जाय लोंनाय दैखौ जों मोनो आरो जाय दंफां थायोब्लासो दाउमा दाउसाया थांना थानो हायो बिनि फिथाइखौ जानानै मासे दाउआ मा ओरैबायदि दंफां दङ जायफोर दंफांनि फिथाइया दाउ जायागौमानि बे बिफांनिफ्राय माने बेगरनिफ्राय रज'आ जेरैहाय जोङो फाख्रि दंफां फाख्रि बेगरा जेब्लानोखि दाउआ जाया बिनि बेगरनिफ्राय मालाबाबो